मोनसे गोनांथार फोसावथाय दुर्गा फुजाखौ नोजोर होनानै क'क्राझारनि जिल्ला कमिशनारनि मावख'आव मोनसे जिल्ला सामलायग्रा खथा गायसननाय जादों। जायखिजाया माबाफोर गाज्रि जाथाय जायोब्ला नोंथाङा क'क्राझारनि जिल्ला कन्ट्रल रुमनि होनाय कन्टेक्ट नम्बराव कल खालामनानै फोरमायहरनो हागोन। दा दुर्गा फुजानि सम आरो बे फुजानि समाव गोबां गाज्रि जाथायफोर जानानै थाङो। माखासे लाइमोनफोरा जौ, जुवा, ड्राग्स बायदि फेग्रा मुवाजों गफबनानै थायो आरो दावराव दावसि खालामनायखौ नुनो मोनो। बेखौ नोजोर होनानैनो क'क्राझारनि जिल्ला कमिशनारनि मावख'आव मोनसे जिल्ला सामलायग्रा खथा गायसननाय जादों। जायखौ 10 अक्ट'निफ्राय थामहिनबा मैयानिफ्राय 13 अक्ट'बरसिमनि थाखाय थिखानाय मावख'आरि मावख'गिरिजों सामलायनाय जागोन। आरो दुर्गा फुजाखौ नोजोर होनानैनो माखासे नम्बर फोसावनाय जादों। जुदि फुजाफोराव माबाफोर गाज्रि जाथाय जायोब्ला नोंथाङा बै फोसावनाय नम्बराव कल खालामनानै जाथायनि सायाव फोरमायहरनो हागोन। बै फोसावनाय नम्बरानो जाबाय 03661 250 200 1077 आरो 8471 875491। बे नम्बराव नोंथाङा कल खालामनानै जाथायनि सोमोन्दै फोरमायहरनो हागोन। मोनसे गोनांथार फोसावथाय दुर्गा फुजाखौ नोजोर होनानै क'क्राझारनि जिल्ला कमिशनारनि मावख'आव मोनसे जिल्ला सामलायग्रा खथा गायसननाय जादों। जायखिजाया माबाफोर गाज्रि जाथाय जायोब्ला नोंथाङा क'क्राझारनि जिल्ला कन्ट्रल रुमनि होनाय कन्टेक्ट नम्बराव कल खालामनानै फोरमायहरनो हागोन। दा दुर्गा फुजानि सम आरो बे फुजानि समाव गोबां गाज्रि जाथायफोर जानानै थाङो। माखासे लाइमोनफोरा जौ, जुवा, ड्राग्स बायदि फेग्रा मुवाजों गफबनानै थायो आरो दावराव दावसि खालामनायखौ नुनो मोनो। बेखौ नोजोर होनानैनो क'क्राझारनि जिल्ला कमिशनारनि मावख'आव मोनसे जिल्ला सामलायग्रा खथा गायसननाय जादों। जायखौ 10 अक्ट'निफ्राय थामहिनबा मैयानिफ्राय 13 अक्ट'बरसिमनि थाखाय थिखानाय मावख'आरि मावख'गिरिजों सामलायनाय जागोन। आरो दुर्गा फुजाखौ नोजोर होनानैनो माखासे नम्बर फोसावनाय जादों। जुदि फुजाफोराव माबाफोर गाज्रि जाथाय जायोब्ला नोंथाङा बै फोसावनाय नम्बराव कल खालामनानै जाथायनि सायाव फोरमायहरनो हागोन। बै फोसावनाय नम्बरानो जाबाय 03661 250 200 1077 आरो 8471 875491। बे नम्बराव नोंथाङा कल खालामनानै जाथायनि सोमोन्दै फोरमायहरनो हागोन। मोनसे गोनांथार फोसावथाय दुर्गा फुजाखौ नोजोर होनानै क'क्राझारनि जिल्ला कमिशनारनि मावख'आव मोनसे जिल्ला सामलायग्रा खथा गायसननाय जादों। जायखिजाया माबाफोर गाज्रि जाथाय जायोब्ला नोंथाङा क'क्राझारनि जिल्ला कन्ट्रल रुमनि होनाय कन्टेक्ट नम्बराव कल खालामनानै फोरमायहरनो हागोन। दा दुर्गा फुजानि सम आरो बे फुजानि समाव गोबां गाज्रि जाथायफोर जानानै थाङो। माखासे लाइमोनफोरा जौ, जुवा, ड्राग्स बायदि फेग्रा मुवाजों गफबनानै थायो आरो दावराव दावसि खालामनायखौ नुनो मोनो। बेखौ नोजोर होनानैनो क'क्राझारनि जिल्ला कमिशनारनि मावख'आव मोनसे जिल्ला सामलायग्रा खथा गायसननाय जादों। जायखौ 10 अक्ट'निफ्राय थामहिनबा मैयानिफ्राय 13 अक्ट'बरसिमनि थाखाय थिखानाय मावख'आरि मावख'गिरिजों सामलायनाय जागोन। आरो दुर्गा फुजाखौ नोजोर होनानैनो माखासे नम्बर फोसावनाय जादों। जुदि फुजाफोराव माबाफोर गाज्रि जाथाय जायोब्ला नोंथाङा बै फोसावनाय नम्बराव कल खालामनानै जाथायनि सायाव फोरमायहरनो हागोन। बै फोसावनाय नम्बरानो जाबाय 03661 250 200 1077 आरो 8471 875491। बे नम्बराव नोंथाङा कल खालामनानै जाथायनि सोमोन्दै फोरमायहरनो हागोन। मोनसे फोसावथाय सनाजों गावखौ समायफ्लेहोनो गोसो गोनां बिथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। दुर्गा फुजा आरो धनतेरासनि बाम्पार अफार होदों सिबि जुवेलार्सआ। नोंथाङा लुबैनाय बायदि सनाखौ सिबि जुवेलार्सआव फैनानै खम बेसेनावनो लांफैनो हागोन। बे अफारखौ अक्ट'बर दाननि 31 अक्ट'सिम होनाय जादों।
नोंथाङा बे सिबि जुवेलार्सआव गोबां रोखोमनि सना आरो डायमन्डफोर मोननो हागोन, जेरै डायमन्ड जुवेलारि, राजकोट जुवेलारि, बम्बे कास्टिं जुवेलारि, कलकाता जुवेलारि, मेसन मेड जुवेलारि आरो ट्रेडिशनेल जुवेलारिखौ नोंथाङा बे सिबि जुवेलार्सआव मोननो हागोन। डायमन्ड जुवेलारिनि थाखाय 15% अफार होनाय जादों आरो सनानि गहेनाफोरनि थाखाय जर'खा डिसकाउन्ट बेसेन बानायनाय जादों। लोगोसे गोजाम सनाखौ सोलायनायनि थाखायबो स्पेसियेल रेट बानायनाय जादों। गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नोंथाङा 9954273079 बे जानबुं नाम्बारनि गेजेरजों मिथिनानै लानो हागोन।